मानसिफ्रा नुब्ला मा साननांगौ होमबा? आं होनखाबायना आदा, नों गोसोखौ हमथानानै ला। मानो थेफाफां सानबाय थायो नोंलाय? नङा बेबारि, नों मा बुंनो सानदों आं बुजिस'नो हायाखिसै। नों मानसिफोरनि नोजोरखौ गोमाबाय जाबायना। आदा बैथिं बेरायहैनो जोंहा। आयौ माथो बयबो दंथारो, आं लाजिलाय लाङोहाय। बेसेबां लाजियो? खामजास्लाय बेयावनो खावनानै लांजागोन दा बे आंजों। लाजियाबो। आंहा जेबो दाय गैयालै। आं बिबारिखौ लामायाव लोगो मोननानैसो लाबोफानानै फैदों। बेखिनिल'। नोंनि मोजां मोननायनि बरादब्ला बिबारिया नोंनिनो जागोन। आंखौ थांनो होदो। मा राव बुंदों नों आदा? नों माखौ एसेबां गिथारदों? थेंगोना, नों मानो आंनिफ्राय सब समाय संगालि? आं जेबो संगालि खालामाखै। खाफाल लिरनायाव बे मोनसे समावनो जों लोगो मोनलायलायदों। बिनि थाखाय इसोरनिसिम साबायखर। नों बिदिब्ला जोंनि लामाया हगार, नों नोंनि लामाजों थां। दा नों थांनो मोना। आं नोंखौ सानसेखालि बुंखायाखै होनबा? सम जायोब्ला नोंखौ आं नांगोलाव जुरिनानै हालौगोन होननानै। मा दै मोननानै बेखौ साजा होनो नागिरदों नों? जायखौ आं नोंसोरखौ नुदों बेनो आंनि नोंसोर सायाव मोनदांनाय दाय। सिखारदो आदा, थ' थांसै थ' सिखारदो आदा, थ' थां। आयौ! थांगोना नोंनि बेनिफ्राय आंनि सायाव बेबायदि खामानि मावोब्ला आरो गलायनो नङा नोङो। खारदोंसो नोङो हाराम जादा, खारदोंसो नोङो। फै आदा फै। गवा नोङो नन्देस्वर हाराम जादा, लोखि सारा मानसि फिसा। नन्देस्वर गवा नो आंजों। दिनै मा जाथावै जाथाय जानानै फैदों होनबा? आयंआ मिथियोब्लाथ'
너는 가정서 너가 하란다라 가정서 너가 뭐하는 사람 넌데서 하란다라 럭키 살아 사람 정말 많이 살아 너는 사람 넌데서 뭐하는 한다 बिबारी नों बे हर गेजेराव स्रिथा बैथिं फै आं माबादों आं गोसोखौ जोबोद उसुखुथु मोनदों बिबारी मानोबा गिनाय माब्रैबा बेफोरखौ आयंआ मिथियोब्ला खोनायोब्ला आं राहा गोथे जागोन आंबोथ' बेखौनो सानदों नोंबो गोसोखौ हमथानानै ला आदा जों सानैजों थांनानै थानायनि राहा खालामसै मा बिबारी नों बोरायनो औ आदा आं जायखौ सिमाङाव सानफेराखैमोन बिबारी बेयो माबोरै जाथावो नों गोसोखौल' हमथानानै ला आदा आं बेखौनो बुंनो नोंखौ लेंबोदोंमोन बिबारी आं गिनाय मोनबाय थांजेननाय दं साया गोथाव ना बुंदों औ गोथावथ' आच्छा बे आमाय साथ्र नङा होमबा बेयाव हबे अबे आमाय साथ्र नङा बियो ए नङाबा ह बेलाय नंगौ बियो एकदम आमाय साथ्रथार ह बेलाय नंगौ बियो एकदम आमाय साथ्रथार दिनैसो थिक सान्स मोनदां साला बे साला नन्देस्वरनि गुबै आखलखौ बुंथिहरजोबनो थौदो बुंथारनांगौ बेखौ ने फायसाद्रा बुंथारनांगौ बेखौ आमाय मा खालामदों ए बै लावथायफारायाव एसे थांब्रबदोंमोनलाय आं खुगा जेव जेव मोननानै गय खान्दिसे जादां नों सोरमोनलायब्रा बबे गामिनिमोन थेंग्रा होनना बुङो आंखौ बे मोखोनाफारानि मंगलसिंहनि फिसाज्लायालाय ए बै मंगलसिंहनि फिसाज्ला औ थांलाय फैलाय गैला नालाय सिनायनोबो हालाय लांलियासो जालायलांबाय आमायसोजों एसे खामानि दंमोनलै आंहा एसे बैथो फैथ'जायोमोन नामा मा खामानि बेलाय बेयावनो बुंजाया होनब्ला बेयाव एसे उसुबिदा जायोलै आमायसो हरै फैथ'दो दे बुंदो मामाय बेवहायनो बाथ्राया एसे लासिंसिं आमायसो माने बे नोंसिनाव थाग्रा धाना ना मावग्रा बिनि आखला बारा थिग नङा आं दाखालि जि उसुबिदा नुदों आमाया एसे नोजोर होनानै दोन बिबारिखौ मा बे बाथ्राया सैथोमारना सैथो आमायसि बाथ्राया नंमारगौब्ला बे दिननिफ्राय आंनि रक्षि गैला नंगौ आमायसि आंखि नोंखौ फोलानो हायोना आमायसि ओइ बिमा बिमा हा बिबारिया न' दंना गैया फालाय मा जाखो बिबारिखौ बुंदां न' दंना गैया जाखो नों खोनायाखै नामा मा खोनानांगौ आं दिनै बिबारिखौ मा खोनाबोखो
सिख्ला मानसिखौ मेगन गोसा सुबुंफ्रा मा बुङो मा बुङा बेखौ नोंहा खोमा सुनांगौ जाबाय। बाथ्राया बे नङा रनाय। जोंनि न'खरनि जेवरानि गेजेरावनो जागासिनो दं बेसो। नङाबा दिनै गुबुन दाबसे गामिनि मानसिफ्रा आंखौ दिनै बेबायदि बाथ्राखौ माबोरै खोनासंनो हाखो? बाथ्राया नंगौना नङा सुलुग लाग्रोनांगौ। जोंनि न'खराव गावजों गाव मा जानो सोर नुखो? बाथ्राखौथ' आंबो फोथायनो गोब्राब मोनदों। जाय हक नों बिमा जानानै बेफोरनि फारसे एसे नोजोर हो। नङाब्ला जाथावथारैयाबो जाफ्लांनो हागौ। ओइ थेबगां बिसोरबो बिदिनोसै। रावबो सालाफोरखौ नागिरना मोना नांगौ समाव। मानोमोन आयं? बे नन्देसरा बबाव थांदोंलै? दहाय बाजारावसो थांनो होनदोंमोनलै बियो। बिब्दिनोसै खामानि दामानियावनो एन्थोर जलिया बिसोरो। गोसोआ मा सान्दों बुंस'नो हाया। सानब्लाबो रुगुं मोना। माजों बेखेवजेनगोन खुगायाव राव फैया। आं गासै मोनथिजोबगौ बिबारि, नाथाय मा खालामनो। आंनि बे बरादा हावरिया खाफालाव जोनोम मोनबायब्ला मोनहाथ'यै जिरादखौ आं मोननो लुबैला बिबारि।好在好来，大鼻子。 आं बुंबायना नों गोसोखौ गोरा खालाम। मोजां मोननायाव गोनां गैयैजों जेबो फाराग थाया। आं बबे गोहोजों नाजावनानै लानो हानो बिबारि? नोंसिनि न'खराखि बे थांखियाव माथो बावनो थान्दारां दंफैदोंसो। हरनो थांसै। udah deh, bang. Gue udah mau gitu punya mampu berat, mau hok, bah, turun lim hok, oh, ngon ya, wah, ngon kau lagi turun lim, kau dengan, tiba mana nak gomen le, tiba buah thang sih nak gomen tiba, udah deh, kau tak pulang lagi, ini deh, udah.
너무 잘다. 하가파 왜 신두야? 호롱호롱 가이. 아빠는 소리를 막 짜크. 분자금 예외는 뭐요? 저런 거. 누가 이제 강요하는 군대. 사람을 몽골에 무슨 베이크? 어이 비마 어서 보이나이사이? हामा नोथो बिबारिया न'आव दंना गैया फालाय? हा न'आव थायाबा बहायथो थांनांगौ ओइ बिबारि आइ मानोमोन आयै ह नोमफा लिंहरदों फैथ' र' आं थांगासिनो दं मानो नांगौमोन आफा नों देरबाय बुजिबाय लेखा गोरों जानानै न'खरनि बाथ्राखौ साननो हनो हानाय जाबाय आइ नों बिफाखौ न'खर बेंनायाव हेफाजाब होनो हागोन ना फिसा नों मा बुंखो आफा आं बुजिनो हायाखिसै नों बिफानि गन्थं हानो मोननाय नङा आइ नोंखौ मोखोनाफारानि मंगलनि फिसालानो खबर फैसिगोन नों बेखौ मा बुंखो आफा आं बेजों माब्लाबाबो जानो हाया बे आफा माब्लाबाबो जाया बे खौरां लाग्रोआ लाबानो नोंनि गोसोजोंल' जायो बेफोरखौ आं नोंसिनि साननो हायै हनो हायैनि थाखायनो मावनो गोनां जादों दा माथो जादों हा हु धोन सम्पति ग्रोम ग्रोम दंखाजोबो मावै दाङै न'खर बेंनानै जायोब्लानो सुखि संसार जागोन आजिखालिनि मालाय सिख्लाफोरनि गोसो गावबा गाव गोसोनि खोथा बाथ्रा दं बेफोरबायदि लाइ होनाय खाबु मोननायावनोथ' दिनै गुबुनफ्रा खुगा दाबनो खाबु मोनदों सिरिथा बेफोरखौ मा गोसोआव लाबाय थादों नोंखौ मोखोनाफारानि मंगलनि फिसालानो खबर फैसिगोन बेफोरखौ आं नोंसिनि साननो हायै हनो हायैनि थाखायनो मावनो गोनां जादों दा माथो जादों हा हु धोन सम्पति ग्रोम ग्रोम दंखाजोबो मावै दाङै न'खर बेंनानै जायोब्लानो सुखि संसार जागोन रागाजों जाफुंबावगोन जोंनि मोजां मोनलायनाया सिमांसो जासिगोन नामा आं बेजों माब्लाबाबो जानो हाया बे आफा माब्लाबाबो जाया बे